लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थालायबाय। ओमफ्राय मानसियाबो जाय ब्रें ब्रें बोरै फैगोन खोथा नालाय लोगोफोर खानायखौ नुवालासिनो जाय ब्रें ब्रें भिडिअ लाबाय आरो। ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअआ दगालाय मा जाबोना आरोना सानफ्रामबो ओंखाम ओंख्रि संनायजोंनो लोगोसे स्टार्ट लाखायो नालाय ओंखाम ओंख्रि संनायखौ देखायनो मोनो नालाय। ओमफ्राय दासो हाथाय हुनो सोलाबदो मेथाइ जाखांनानै साहा लोंखांनानै गेसाव गोफोनखौ मनाव जुखांना दासो हाथाय हुनो सोलाबदो हो मुसा सानो लाबोदों नै जोंहा आगै फिसा ना आगै फिसा लाबोबायना जोंहा मा नामा आगै नामा जि नाहरदो नायलाय कुस्तुरि जि नायखादो नै नायलाय आगैया जि नायखादो ओमफ्राय इदि बायदि नुनायखायसो थादो नामा ओमफ्राय मा जादो आब'आ मा जादो नायलाय जि नायखादो देनजार नारखादो नुहरदोदां ओइ नै दानि कुस्तुरियानो जोंहा साखि लाबोबायना अनगोन ना अना नोङो आगै लाबोबा हो खोन्थालाय माबायदि नुदों मानो बिदिबायदिसो लाबोगोन बिदिबायदिसो नै जि नाहरगासिनो आगैया एन्जर बिसारिसे एन्जर निगुनि यार बिसारिसे यार निगुनि আছে निगुनि बिसारिसे न पापाये ओमफ्राय नै इयो एकदमबारे जि गोजौ गोजौ नै इयो बिबारा बारबा बिराद मोजां नुसिगोन आख' बिबारा माला बारगोनथाय इनि बिबारा गोमो गोमो गोमोनो जि मोजां बारखागोन न नुगोन आरो ओइ नङा गोजा नङा गोमो बिराद बारखागोन इयो ओमफ्राय नै इयाव मानखोआं जाथारबाय आरो न'आव पुरानो ओमफ्राय बिराद मोजां नुखागोन इखो दा बारबाथाय बांद्राय गोलाव जाबाय नोंनि दंफां गायनाया बिबार बारथ'वाखै गैयानो बिबारनि जेबो महरानो लायाखै नै बरिया बारखागोन आरो इयो ओमफ्राय ओमफ्राय बोथोरा नै बोरै जाखो लोगोफोर पुरा सानथाम सानब्रैया सान्दुङानो गैखाया आरो जि माखाया देन्जार जाजोबना दङ गथ'जों गथायजों जोंहा पुरा नै बे लामा खोथेनायाव दिनैसो फैजेनबाय आरोना लोगोफोर जोङो ना सना आयौ बालानो जिबौ बारायथाबासो नै थलाय बा माबाखौ नायनि अबे खनासो दं बियो पुरा नै लुवार बाथाबगोन आख' दाबायदियाव लुवार जाबाय आयु नै बे मा जंगलबारियाव मा खालामफैदो बियो नै इयावबो गायफैबाय नै दिनैसो इदि फैजेनदों आरोना नै इयाव नै ओमफ्राय नै इयो थांबायानो नै बेनो गायजागौमोन माथो दानायखौ दाननानै नै मोनसेयानो देरबाय दा आयु ओमफ्राय लुवार बारियाव लेथ्रा जायगायाव जोंखौ लाना फैदो गोबाय दानाबा गायनाया इयावबो नै जोङो ना नायग्रा आरोना लोगोआव थाग्रा नेग्रा जोङो ना ओमफ्राय नै इयाव ओइ नै नायलाय औवाखौ मा खालामदो इयो औवाया दासो जाहांदो हामा नङा सना खालामना मा गय बागानावबो नै मा होनो गान्दा दंफां गायनो लाना फैबाय नै बेसेबा गोलावखा ओमफ्राय इखौबा दानगोन ना दाना इयो बिदिनो गायगोन नामा फेंखा बारायनायनो देन्जार काटारना बुस्थु नै आरो मोनसे बेबो ओमफ्राय नै गय बारि गायदो बेयाव ओमफ्राय गायनो नागिरदो माथो गयखौनो होथेजोबनासो लागोनलाय दंफां औया खोन्थानाय बेखौ दैखौ नुवाखै ओरै फ्लं बुफ्लंना थांबा नोंनि गया मा बिदि जागोन बिदिया फैया मालाय ओइखिसो थांखायो जों एसे एसेल'सो थांखायो ओइनै गया गेजेरनानो माबाना दङ गाना दङ ओमफ्राय इयाव गायनोसैसो नोंखौ फिसा फिसा गायनांसिगोन आख' होमबा दाखालिनिफ्रायनो गायनांगौमोन होमबासो जागोन फिथाइ उनो थिनदो फिसाजोआ जागोन जाया नों बोरमाया गाखो जाफैजोबगोन नायबाय थायो न'नियानो जागोन आरो न'निखौ हगारना होयो ओमफ्राय न'निजों लोगोसे मालायनियाबो थायो नालाय बिसोरा बिराद खामानि मावथारोना दिनै जि खामानि मावखादो ओमफ्राय आङो गसंनाल' नायबाय थालाय आरो आंना इदिनो एकदमबारे मबाइल लादावबाथाय गैला आरो मबाइलखौ थुफ्लांबाय थासिगोन नै खामानिखौ मावखाया ओंखाम ओंख्रि संनायनि उनाव नोंलाय माथो मावो नोङो माथोलाय फुङाव आं ओंखाम ओंख्रि संगौमानि जोंना फुङाव ओंखाम ओंख्रि संनाय हाबलाय ओंखारलायावनो एक्सारसाइस जाखायो ओमफ्राय गावहाथ' फुङाव दखानाव दसे थासिगोन ओमफ्रायो आं ओंखाम ओंख्रि जाखांना दुगैस्लाबनोनो मोनला मेंनाया गावहा जि उन्दुसिगोन दखानाव जिरायना थानो मोननायानो ओमफ्राय आंहाबा मेंनोबो मोना
हाबलायखौलाय मावनानै दिदि बोरैबा सानसे मावनायखायसो दिनै सानसेल' मावदों आङो न'सा ओरैनो थावनि फिथा संनांगौनो बुंफ्लांनानै लाबाय ओमफ्राय दा मा जागोन दे बुंफ्लांना लानानै ओमफ्राय दा गाबफ्रावबाय थाबाय रैखा गैला आरो खिन्थानानै लादो सिगांनो बारावनो मानसिफोरा मालाय बयबो जादों ओंखायनो थान्दा थान्दा आंहाबो बुंफ्लांबाय ओमफ्राय थांखागोना थांखाया बिलाइआ फाइनालि फिसाजोखौ बुंना लानानै नै आं दा खालामबानांसिगोन आरोना मेथाइ गुरजों बानायनानै होनोसै आङो सिबिनखौ नागिरदोंमोन आङो सिबिना गैला बहाबासो सोरबा लांखो ना माखो सिबिनानो गैला आरो आं सिबिदायाव नागिरदोंमोन ओमफ्राय दा मेथाइ गुरजों माबायदि जायो खालामनायनोसै आरोना जानाय नायनोसै आरोना मेथाइ गुरजोंबो माबायदि जायो गोदैद्राय जासिगोन नामाथाय दा बानायनोसै दैबो लाखाबाय आं गुदुं ओमफ्राय दा बानायनांसिगोन आरोना बाबाबो गला आरो फिसाजोखौ बुंनानै लाबाय माने लोगोफोर बयबो गुदुं गुदुं जादोंना फिथा ओंखायनो आंबो फेसबुकाव नुगासिनो नालाय मानसिफोरा अखा बोथोरजों गुदुं गुदुं जागासिनो ओमफ्राय आंहाबो बुंना लाबाय जोंहा बेयावनो जानोसै ना मामि होनबाय गुसुआव थानानै एकदमबारे मानिथारला आरो ओमफ्राय आं दा बानायनोसै आरोना ओमफ्राय बांद्राय गोदै जासिगोन नामाथाय नै आंना माबाया मेथाइ गुरानि एसे फिथाखौसो होबोफिननांसिगोन ना मानांसिगोनथाय ओरैनो एसेल' बानायना जागोन सानदोंमोन आङो होबावनांसिगोनानो खोमाने बांद्राय गोदै जाबा मोजां नङा होबावनांसिगोन माबायदि जायो बिसोरना मेथाइ गुरजों हाना सोबाय आरोना आङो बेखौ दै गुदुङाव गोदौनो होनानै दैजोंसो लगायनांगौमोन ओमफ्राय दा बिदि खालामदों आं गेसबो गैयाना बानानै खिनि खामानिखौनो मावबाय आरो नायनोसै आरोना माबायदि जायो फाइनालि एवबायनो फिथाइया एकदमबारे जि गिदिर गिदिर खालामबाय आरोना ओमफ्रायो एकदमबारे कालारनि जादों आरोना मेथाइ गुर होनानै एवनाया एसे मोजांसिन जादों जानो गोथाव मोनदों माथो बांद्रायबो जानो हाया रेडि जाबाय फाइनालि इसिबांल' लाबोबाय आरो जों बोरैबा मोनो ओमफ्राय दा बारा बुरजा एसे लाबोआखिसै इसिबांल' लाबोबाय बारा बेनो बुरजा सायाबो होआखै ओंखायनो लोंनोसै आरो एबार दा कालारानो बोरैबासो बिराद मोनगोन दा मोजां जाना लाना जादों आरोना जि जारोम ट्रिट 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 जाथावथाव ट्रिट निजेनो बानायना हिनजावसिखाया नै दोननाय कालारा जि दाउ बरिया गोदाबाय जाना जाखादों आरोना मोनजालायसिगोन दाउ जानोबो बेदर गोथाव जादों न' गोथाव जानाय नङासो बोराय सानदोंमोन आङो नोंबो होआ माथो ओमफ्राय दा बारा आंसो गोथावखौबो संग्रायानो जानो हाया लेग पिस जानोबाबो दोननांगौ दै दा माखौबा बानायनांबाय माखौबा आरो अपारेसन दा खालामजोब्बाय जायखिया ओरैनो इलाय बुंखाबायसिगोन इलाय लेग आङो पिसा नैनो आरो मानसिफोर जानो नै होननायखौ बे ओमफ्राय आसुगुरखौ दा जादों नोङो होनांबाय आरो हदाय हदाय लेग पिस मोनजाबाय थायो आरो दे जानो हागोन बेसेरानो जि बुरजा जादों देहाय दोननो हागोन गोदाबाय थाथोंसै आरो लावजो जानोसै गोलाव खाथियाव फैबाय थानाङा जागोन दे जागोन दोनगोन मोनफा दोनगोन दे मोनफा दा आङो लाव फान्थामसो लोगोफोर खर'सो माने जागोन ना जाया बिसास गैया होननानै आं लावखौ ओंखाराखैमोन आरो जि खोमसिखा आरो बरिया खोमसि खर'सो गानसै आरो ना मा होनो मैया हाथायाव हरनानै बे थाइसे थाखोमाना थादोंमोन आरोना नै बेफोरो फिसा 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 बेजोंनोबो जागौमोन आरोना ओमफ्राय देरद्रायगोन नालाय आं बे गिदिरखौनो खानोसै आरो थाथ'थोसै बेखौ गाबोन संनाया जानोसै आरो ओमफ्राय नै र' बहा थाखोमादोंमोनथाय नायनोसै आङो बोरो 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 नै इयाव थाखोमाना दं लोगोफोर बेखौ नुवाखैमोन आरो नैयाव उन्दुलायना जि गिदिर मैयायो देवबार बाजाराव हरजादियासै बियो खानोसै आं दा बैलागाव होबाय बाला देन्थाखौ हास'बाय माखौबा आं दहाय खादोंमोन आरोना हायाव दंमोन जि गिदिर रादों आरोना राबाय ओमफ्राय बेबो राखोना माखोथाय नायनोसै आं ओइ रख' फर्लाव गोलैबाय लोगो ए रायाखैहाय इयो
दहायो हानिया रादोंमोन आरोना हानिया माफोरखौ बोरैबा मोनसे राखाब खाब जाना दंमोन नै बिदिनो संनोसै आरो आं दा गोथावनो ओंख्रिया रेडि जाबाय लोगोफोर आंना ओरैबायदि गोथाव जादों माने साखिनायावनो ओरैबायदि गोथाव मोनखादों नै जि रोसिया कालारखौ जि मोजां खालामलायदों आङो नै जि आरामनो गोबोर बरिया जि गोथाव मोनखादों आरो साखिनायावनो देन्जार गोथाव जाखादों गन्थं गोदोलायनाय जासिगोन आरो नैबे बिथाङा ओंखाम उखैनाया हामथारलानो आंहाबो आरो ओंखाम उखैनाया हामथारला एकदमबारे फिथा जानानै दिनै ओंखामखौ जानो बायाखैना फिथा जाना खनसेल' जादों फिसाजोआबो ओमफ्राय फिसाजोआबो ओंखाम उखैसिगोनथारो फिथा जानोसै आरो ना जोङो ओमफ्राय बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन ओंखायनो मबाइल चार्ज होनोसै आरो आङो लाबोखाबाय लोगोआवबो